रायजो राजा नोंथांमोन दावराव देख्रेबनि प्रेस मिट बिपिए पार्टी थगायसुला हाग्रामा महिलारिनि जानानै दावराव देख्रेबनि प्रेस मिट बिथाङाबो रोखा जाबाय बिथाङाबो स्पष्ट जाबाय दावराव जेरै देख्रेब बिथाङाबो स्पष्ट जाबाय मानोना उदालगुरि समस्थियाव रिहन दैमारिया थारैनो जेनमारसिगोन बिथाङा स्पष्ट जाबाय आरो लोगोसे मानाव गेदेर प्रमद बर'नि जि समस्ति तामुलपुर बे तामुलपुराव बिजेपिनि केन्डिडेट हाग्रामानि एलायन्स बिजेपिनि केन्डिडेट मानाव गेदेर बिश्वजित दैमारि बिथाङाबो जेननो थांगासिनो दं बेबो स्पष्ट जाबाय आरो लोगोसे बिथाङा मोननै समस्तिनिखौ जोबोद गिदों आरो जोबोद गिनाय मोनदों बेनिखायनो बिथाङा प्रेस मिटआव फैनानै रायजो राजाफोरनि खाथियाव मा होदों भट मागिनो गोनां जादों माने रायजो राजाफोरा बुजिखाबाय रायजो राजाफोरा बिपिएफ पार्टी आरो बिजेपि पार्टी जाय जाय समस्तिखौ बिजेपिनो हगारना होबाय बे समस्तिफोरखौ रायजो राजाफोरा भट होनाय नङा आरो लोगोसे जाय समस्तियाव बिपिएफ पार्टीया गेलेदों बै समस्तियाव रायजो राजाफ्रा भट होनाय नंला दावराव देख्रेबा बिनि सायाव रोखा जाबाय स्पष्ट जाबाय आरो 11थाया जेननो थांगासिनो दं बिथाङा बेखौ मोनथिबाय आरो बेखौ स्पष्ट जाबाय जायनि थाखाय प्रेस मिटनि गेजेरजों मा खालामदों माखासे इलिगेसन माखासे क्रिटिसाइज माखासे सोंखारिनाय माखासे थगायनाय बाथ्राफोरखौ प्रेस मिटनि गेजेरजों लाना फैनानै रायजोफोरनो खोन्थाफैदों जाहाथे बेबायदि मालायखौ थगायनाय मालायखौ सोंखारिनाय मालायखौ गाज्रि मुं सुनाया बिनि ओंथियानो जादों रायजो राजा नोंथांमोन बिसोरनि गोसोआव गिनाया सोमजिदों जोबोद थोर थोर गिनाया सोमजिदों जायनि जाहोनाव रायजो राजानि खाथियाव प्रेस मिटनि गेजेरजों जायखौ होनदों बिग मांगिनाय ना भटनि थाखाय जों जायखौ होनो भिखारि ना भट बिनाय भट बिबायनाय ना बिबायारि बेबायदि बिथाङा फोरमायदों बे प्रेस मिटनि गेजेरजों मानोना हाग्रामा महिलारि बिथाङा मा लाबोबायनो CIT लाबोबायनो क'क्राझार इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटि CIT मेडिकेल कलेज गायसनबाय होनना बुंदों नाथाय 17 बोसोराव बे मोनब्रैल' इनस्टिटिउसनखौ बिथाङा गायसननो हादों बिनि अनगायै जेबो मावनो हायाखै रायजो राजा नोंथांमोन आरो बे CITआनो जा बड'लेण्ड इउनिभारसिटियानो जा क'क्राझार इउनिभारसिटियानो जा मेडिकेल कलेजानो जा नाथाय मोनब्रै डिस्ट्रिक्टआव मोनफा मोनफा राननानै होनांगौ नाथाय बे खामानिखौ मावाखै खालि क'क्राझार गावनि थाखायल' गावसिनि जायगानि थाखायल' सिन्था खालायो बिपिएफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारिनि जि सिन्था धारना थट्सफोरा बियो खालि क'क्राझारखौल' नोजोर होयो क'क्राझारनि थाखायल' मावो क'क्राझारावनो गासिबो थाजोबनांगौ नोजोर थांखिया बेबायदि रायजो राजा नोंथांमोन आरो क'क्राझारनि मोनब्रै डिस्ट्रिक्टनि बाहेरायाव जेसेबां बर'फोर दं बिथांमोना बे बर'फोरखौ जेबो भेलु होआ रायजो राजा नोंथांमोन आरो बेखायनो बिथांमोना बिटिआर एकर्डनि सोमोन्दै जेबो बिथांमोना सिन्था खालामनो नाजाया नाथाय रायजो राजा नोंथांमोन रोखा जादों बियो रोखा जादों स्पष्ट जादों मानोना हाग्रामा महिलारिया जे बिटिआरनि बाहेरनि मानसिफोरनि थाखाय सिन्था खालामा बियो स्पष्ट जादों जायनि जाहोनाव बिथांमोना बिटिआर एकर्ड होननानै बुंनाय लोगो लोगोनो दावराव देख्रेबाबो बिनि माबायाव मा जायो एलार्जि जायो नङा होमबा जेबो बिसिनाव बिसिनि साननाय हनायफ्रा जोबोद नेर' जोबोद गुसेब एकदम बे दैखरनि एम्बुफोरा जेरै गावखौनो राजा बायदि सानना लायोना थिग बेबायदि बिसोरनि साननाय हनायफ्रा
जेराव बिथांमोना गुवार गोसोनि खामानि मावनांगौ, दुलाराय बर' हारिनि जौगानायनि खामानि मावनांगौ। जे बे बिटिआर एबा बिटिसिआ जे मोनब्रै जिल्लानिफ्राय आरो बांसिन समस्ति जानांगौ, बेनि थाखाय बिसोरो माब्लाबो साना रायजो राजानो। थ' बिसोरो गोबां थगायसुला, बेयो रोखा जादों, फोरमान जादों। नैबे इलेक्सननि सिगां खाथि दावराव देख्रेबमोन बायदि बैसोगोरा सिनियर मानसिया दिनै बेबायदि प्रेस मिटनि गेजेरजों फैनायनि अनगायै, सोरखौबा इलिगेसन लाबोनायनि अनगायै, माने नैबे जिथुनाखि उदालगुरियाव जे बिपिएफनि गुन्दागिरिफ्रा, बिपिएफनि जायफोर माने दुष्ट बदमास मानसिफोरा जे उपद्र' खालामगासिनो दं, सोरनिबा गारि बुख्रुबदों, सोरनिबा न'आव थांनानै खोरखिनि आयना बुख्रुबदों, सोरखौबा गारि लामायाव इउपिपिएलनि ना बिपिएफनि सोंनानै मानसिखौ एटेक खालामदों, बुग्लिदों, सोरबा माने बेबायदिनो गोबां जायगायाव गोबां बिदिनो एटेक खालामदों, गाग्लोबदों। दा नैबेफोरखौ सासे सिनियर बिपिएफनि जानानै, बिपिएफनि सासे जायखौ जोङो दालालि होनबाबो जोङो माने गोरोन्थि बुंनाय जानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। मानोना बिपिएफनि जानानै जि बाथ्राखौ बुंदों, बिथाङा माने बे बड'लेण्डआव जेसेबां दावराव दावसि जागासिनो दं, माने बिनि सायावसो माने बेफोरबायदि जाथायखौ खालामनो नाङा, मावनो नाङा होननानै गावसिनि कर्मिफोरखौ, हेल्थ वर्कार्सफोरखौ बुंनोसो नांगौ, माने खावलायनोसो नांगौ। मानोना गोजोन सान्थि गायसननायनि मुङाव जोङो गोबां समावनो जों खोनानो मोनो रायजो राजा नोंथांमोन। मानोना बिपिएफ पार्टिया, हाग्रामायानो जा, बिसोरनि बिपिएफनि जुनियर सिनियरानो जा, माने बिसोरनि मथ' जि थांखि उद्देश्यफोरा गोजोन सान्थि आरो जौगानायनि थाखाय खामानि मावगोन होनना बुङो। नाथाय बिसोरो गासैबो समावनो माने उल्था मावो रायजो राजा नोंथांमोन। दा नोंथांमोना नुनो मोनबाय, बे 6 मासावनो बिपिएफनि सरकारनि समाव बेसेबां माने दावराव जादों, बेसेबां हिंसायारि जाथाया सोमजिदों, आरो नैबे सप्तासेयावनो बेसेबां हिंसायारि जाथाय जादों। थ' बेफोरबायदिखौ नुयोब्ला रायजो राजाफ्रा माने बिपिएफ पार्टिनो भट होनाया माब्लाबाबो गनायथावना आरो जुक्ति गोनां जानो हाया रायजो राजानोमोन। आरो मोनसे खोथा, माने सरकारखौ जोङो बेलेन्सआव लाखिनांगोन। मानोना बिपिएफ पार्टि हाग्रामा सरकारनो मोननै पावारखौ होनो हाया रायजो राजा नोंथांमोन। मानोना बिटिसिखौ सालायनो होदों, मोजां सालायथों, मोजाङै जौगानाय खामानि मावथों, बेखौ रायजो राजाफ्रा हास्थायदों। आरो जिथुनाखि आसाम एसेम्बलि बिधान सभानि जिथुनाखि आसाम एसेम्बलियाव इउपिपिएल दोलोनिफ्राय 10निफ्राय 15 जन माने एमएलए बिजाथि दैथायहरनांगौ, जाहाथे सरकारा बेलेन्सआव थायो, पावारा माने मोननैबो पार्टिनाव थायो। जाहाथे जोङो पावारा मोननैबो पार्टिनाव थायोब्ला रायजो राजानि थाखाय सुबिदा गोनां, खाबु गोनां जागोन। आरो जुदि पावारा बबेबा मोनसे पार्टिनाव जुदि थायोब्ला रायजो राजा नोंथांमोन, बेयो इग' जागोन, राजा बायदि दमन खालामगोन, गोसो बायदि सामलायगोन, जायखौ जों डिक्ट'रियेल, माने गाव जा सानो बेखौनो मावगोन, माने बुख्रुबनानै बायदि माने हिंसायारि दमन नितिजों बेयो सरकारखौ सामलायगोन। थ' बेनिखायनो रायजो राजाफ्रा बुजिदों। मानोना नैबे बिसायख'थियाव जे पावारखौ जे बेलेन्सआव लाखिनांगौ, बेखौ साफ्रोमबो बुजिदों। बेनिखायनो 9 खालाराव साफ्रोमबो माने आंनि खावलायनाया बेनो, माने बिपिएफ पार्टिनिथ' माने थाल्ला माने भट होयिआनो मोजां होनायनिख्रुइ रायजो राजा नोंथांमोन। मानोना जायखौ जोङो पावारखौ बेलेन्सआव लाखिनायनि बाथ्रा बुंदों, हायोबा गासिबो रायजो राजाफ्रानो माने एकदम मोनसे रेकर्ड, मोनसे हिस्टरि जानाय बायदि इउपिपिएल पार्टिनि दैदेनगिरिफोरनो, बिजाथिफोरनोसो भट होनाया जोबोद गोनां आरो गनायजाथावना होननानै आं सानो रायजो राजाफोरनो। गोजोन्थों। दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव लाखिबाय।